रायजोखौ गाबोनफोर आरो सोरबा फैगोन बिसायख'थि नालाय 500 1000 2000 5000 होगोन नाथाय आं रायजोफोर बेखौनो बुंनो सानदों जोङो बिदिनो इलेक्सन बाय इलेक्सन बा बोसोरबायाव खनसे माबायाव खनसे बिदि ना जासिफैबाय थानायखौ नाखौ जानो नांलिया जोङो ना बिनानै जाबाय थानो नाङा जोङो बोरसिखौनो बिनानै लानांगोन रायजोफोर दा थारमाने आं बुंनो नागिरदों जोङो थांनानै थानायाव मावनानै जानो थाखाय जोंनो खामानि नांगौ खामानिनि लामा मावनो मोननायनि लामा बेफोरखौ नांगौ जों बे खायदाखौसो जों बिनांगौ बेखायनो आं बुंदों जोङो बोरसिखौसो बिनानै लानांगौ आरोखि मा सानसे ना बिनानै लानो होनबाय दा गावनो बोरसि थाखायोब्ला मोजां जायो आरोखि दा रायजोफोर आं गोलाव बुंनो सानाखिसै आंथ' बुदां फलकसो हयथ' बावनो सानबाय आरो आंनि खामानि नंखाथारा आरो बिदि सानदावला जिखायोबो आं मिथिबाय गान खनग्रासो नालाय हर मोना मोनासो गिदिङो जों बे मा होनो बादामालिफ्रा जेरै हरावसो आदार जाखुमायो सेसाफ्रा थिग बेबायदिसो आरोखि दा ओंखायनो एसे सानाव लाजिनाय मोनलायलाङो मोदोमबो मावनाय मोनो दा रायजोफोर जोङो बेफोरबायदि गोरों गोरों मानसिफोरनो माबाखौ होनांगौ भटखौ होनांगौ दिनै सोलायनाय लाबोनो नागिरदों सोलायनाया माखौ होनदों मानो सोलायनांगौ बेखौथ' दहाय थख' बुंलांखाबाय आं गोदानै बुंला आंगायहोला बयबो बानाय मेंनाय फैयो जायखिया होथारदोल' आरोखि नोंथांमोनहा बे कख्लाबारि समस्तिनिफ्राय बिसेसकै बिराद रंजाथुगदो मानोना बर'नि राजाया नोंथांमोननि कख्लाबारिनिफ्रायनो मोननाय जासिगोन बेनो जाहैबाय प्रमद बर' रायजोफोर रंजा गोसोआव रंजानानै जोङो बिथांनो बे ट्रेक्टर सभयाव जोङो भटखौ होनांगोन दिनै बेल' नङा दिनै नोंथांमोननि बे जिल्लायावनो बाक्सायावनो जोंहा उपेन्द्र ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि मुलुगसोलोंसालि सेन्ट्रेलनिसो जानला मोनला नङा दिल्लीनिफ्राय सालायगोन बे सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौबो जोङो बे बाक्सायावनो मोननाय जाबाय आरो साइ स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया बे गेलेमु आयदानि मोनसे सोलोंनायफोरनि फरायसालिफोर थागोन बेखौ मोननाय जाबाय बेनिफ्राय जोंनि सालबारियाव बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम जोङो मोनदों कुमारि खातायाव भेटेनारि कलेज आरो दहाय बुंदों बे मा होनो केन्सार हस्पिटाल मोनदों आरो बिदिनो बायदिसिना फिसा फिसौ मेला मोननाय जागोन आरोखि आरो सिबाबो राजाबो नोंसिनि बे कख्लाबारिनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि गाव रंजानो हायाबा बोरै जागोन जाखो रंजादो फैदो सोलायनांगौ होनखाबाय बे गाज्रिबारियाव थाम्फैबारियाव मानखाबाय बे थानांगौ जादों बेबायदि आरोखि ओंखायनो फैदो अननानै फैयो आरोखि फैथारल' दिनै नायदो बिपिएफनि आखलफ्रा आयौ जि मटर गारि सोलाय अखानायै गोदान गारि बायो बिल्डिंआबो बिसिनिजोबसै लामा सामा बिसिनिजोब ओरैबायदि माने जाख्ल'नाय गिलु बालु नायख' जाखायो मिथिबाय एथ' खस्थ' मोनदों रायजो राजाया गामियाव आन्दलनाव दावहायाव पुलिसजों जाबजों बायदिसिनाजों गामिनि मानसिफोराबो असेबो जेबो मोनजाफायाखिसै दा बे रोखोम आरोखि मोनजाफायाखिसै गिलुं अरायबो माने खुनु सान्थियाव जोङो थाबोनो मोनाखै नाथाय नैबे दाखालि 27 जानुवारियाव बिटिआर सुक्ति जानायनिफ्राय जोङो सान्थियाव दंना गैया रायजोफोर सान्थियाव दं अनेकनो नङाबा गिलुं क'क्राझाराव थांनो गियो बबेबा गामिथिं थांनो गियो बैयाव ओरै थास्लायस्लाय बुथारलाबायो माबालाबायो सुथलाबायो गावलाबायो बेफोरबायदि जिनिसमोन नंगौना नङा दा दाखालि बे 27 जानुवारिनिफ्राय बे जिनिसा गैला नंगौना नङा बेखायनो बे गोजोन सुक्ति मा होनो गोजोन गोरोबथा जाबाय बियो अरायबो सैथो मिथिबाय गावजों गाव गिलायलायनाय बुथारलायनाय बे गैला दाबो नाजाबायो सयथानफ्रा सोरबा नाथाय हालिया मिथिबाय हानाय नंला बेबायदि आरोखि दा ओंखायनो आरो गभर्नमेन्टआथ' दाखासिगोन
नोङो दिनै सोरबा नांगाल जुंगाल बे माबाखौ प्रमदफोरखौ फेजेननो नागिरनाय जानाय नंलालै बे एकदम माने जाम्बानि फाव जागोन बे बिसोर बे एम्बुफोरनि मैदेरखौ रेप खालामनो नागिरनाय बिदि जाम्बा बे एकदम हाखाथारला आरोखि एबाराव इउपिपिएलजों दा रायजोफोर बे गोजोन गोरोबथा बुथारलायनाय गैला मानायला बै बुथारलायनाय समाव बिराद दुखु जादों दा रायजो राजाफ्रा एफा एनै मिथिमोनदां आङो न'फोरखौ बिमाखौनो नुवाखै आङो बिमा नुवाखै बिफा नुवाखै खारबायलायनानै गावनि थैनायखौ पस्टपन खालामनो एकदम खारखुमायनो सेस आंना मिथिबाय दा बे रोखोम जादों बै समाव दुखुजोंनो सानबाय थादों बे बर'फ्रा माबोरै जाबावो सानबाय थायो आरो जाम्बा थांखियान दा बै समाव जुदि मानसियाबो जुदि बिदै दैग्रा मोनब्ला नंबाय थायो आं मिथिबाय थारमाने जुदि मानसियाबो जुदि बिदै दैग्रा मोनब्ला बर'फ्रा एकदम सेस जोबसिगौमोन मानोना बिदैखौ फुनाय माने माखौबा गिनानै खारनांगौ जायो बिदैखौ फुनाय माने गावजों गाव जोफ्रुलायनानै बिदैखौ बेबायदि जागौमोन आरोखि सिसमिस एरनायानो नङामोन आं बिदिनो जाम्बा जाम्बा सिन्था खालामलाबाय थायोमोन आं मिथिबाय खम जालांबाय खम गाज्रि बोथोर थांबाय दा रायजोफोर गोलाव बुंनो सानाखिसै बेबायदिनो आन्दलनाव लिडारफोरजों खबाय लाग्रा बायदि खिबु थाबाय बायनो बैसोआ हलायलांबाय आंहा गैया हिनजावखौनो मोजांफोर मोनाखिसै मिथिबाय माने बैसो बावथ्राखाया हिनजाव मोननाया माने बैसोआथ' बारा जाबाय रावबो गोसोथोला न' गैया बां गैया साख्रि गैया थाखा गैया सोर गोसोथोला नाथाय सानैसो मानसिखौ क'क्राझाराव सासे हिनजावखौ रायथिबाय नायबोबाय नायखांनानै जि बोरैबा मोनबाय आङो माने लाजानो फसायखायाखै आरोखि आं सानफ्रोमबो माबा रिजाल्ट बिबाय थायो देदो रिजाल्टआ होनलाबाय थायो मिथिबाय थैदो नोंबाय आं मिथिबाय हले आं सानदों आं न'आवबो रायलायनांगौ ना न'आव मानसि दं आंहाबो जाथि खुरमा दे होनबालाय बुंनानै थांसैलाय आरो साननै सानथामनि उनाव माबोरै जाखो फंबाय होनला गैसैलाय मिथिबाय दा आंबो गिलायनांबायबो मिथिबाय माने आंहाबोथ' मानसिफोरजों गोसो जानाय अबस्थान गैखाला बुस्थुल' जाथोंसैगोनलै नंलायलांबाय मिथिबाय हिनजावल' जाथारथोंसै नंलायलांबाय मोनसेल' उनावहाय बेनिफ्राय आङो लाबाय एकदम लाबाय लाखांनानै आरो गोसोआ गाज्रि जाबावबाय माने एकदम हिनजावानो नंथार मिथिबाय माने आंनि हिनजाव लानायानो बे हरावहाय मारवारि दखानाव लाइटजों जि गाज्रिखौ बायनानै लाफ्लांनाय बायदि जाबाय आरो मिथिबाय सेस मोनबालाय सोरबा माबानानै गोदान माबानानै माबागौ आरोखि माबानायानो आरोखि दा रायजोफोर उफाय गैया हिनजावाथ' लाबाय गासिबो गथ'आबो माबाबाय मोनजेनबाय मोननायालाय बौनि जाजेनबाय बुरजा माबानानै माबानो नंदों जायोना जालाथाय होमबाबो ओरैनो थास्लायस्लाय माबाबाय थानांगौ जाहैबाय गोदानबो मोनखाला दा रायजोफोर बेफोरबायदि दुखु गोनां जालांबाय आङो बारा गोलाव बुंला रायजोफोर अननानै माबादोल' जिनिसखौ भटखौ होदो मिथिबाय भटआव देरहाग्रोदो बेनिफ्राय देनां खायदा लानानै हरावसो फैसै आङो मिथिबाय लेंहरबानो फैगोन आं मिथिबाय खिन्थु भटआ देरहानांगोन मिथिबाय मोसाग्रा थैसाग्रा दामग्रा देग्रा लानानै आं हरावसो फैसै एबाराव मिथिबाय बेबायदि आरोखि सोरबा हिनजावफोरखौ एसे सोमब्रला होनो हागौ खोमा आरोखि मोनलाबावो खोमालै बे आरोखि दा जाय हक आं दिनै बे मेलनि गेजेरजों बेखौसो खावलायबाय आरोखि रायजोफोर अननानै माबादो आरोखि भटखौ होदो दा जोंहा मा खालामनांगौ जोङो मोजां रोखोमै थांनानै थालायदिनि रंजा मिलि जुलि थांनानै थालायदिनि बेखौनो आं खावलायबाय आरो जोंहा बे आन्दलन समाव दावहायाव जोंहा 5,000 जन जोहोलावफोरा मुंख्लं जालांबाय अबथिरा थैलांबाय दा आं बिसोरखौ एसे गोसोखांबाय दा बिथांमोननि जिउआ बबाव दं मा अबस्थायाव दङ मिथिला
इसोरनाव आं बेखौल' आर'ज गाबबाय जाहाथे इसोरा बिसोरनि जिउखौ जोबनो गैयै जिरायनाय होयो, जोबनो गैयै रंजानायखौ बिथांमोन होबाय थायो बेखौनो आं खावलायदों। आरो रायजो राजा नोंथांमोननि जिउआवबो नोंथांमोननि देहाखौ इसोरा मोजाङै गोख्रोङै लाखिथों, गोसोखौ मोजां होथों। नोंथांमोननि जिउआव, नोंथांमोननि न'खराव, बयनिबो जिउआव इसोरनि बोरा बोहैबोबाय थाथों। बेखौनो आं इसोरनाव आर'ज गाबनानै आंनि